दिनै जाहैबाय समबार ओमफ्राय समबारावथ' बिराद खामानि थायो जोंना खिन्थु आंहा दिनै गैया मानो थाखाय एसे देहा गाज्रि जानायखाय दिनै अफ लाबाय ओमफ्राय नै नानिया ब्रेकफास्ट जागासिनो एखनबा बन्द लानांगौलै मेंबाय बायोबा देहाफ्रा थिग नङाबा गावखौनो गाव फर्स खालामनाङा खामानि मावनो थाखाय जेला नोङो बन्द लानो हायो लाथारनांगौ आरो दा बेबादि सिचुएसनावथ' बांसिन लानांगौ बिकज जों न'निफ्रायनो खामानि मावो जेरावबो बाहेरायाव थाङा ओंखायनो दा बन्द लानाया बिराद इम्परटेन्ट दा नोङो न'निफ्राय मावनायखाय एखनबा कम्पानिसफ्रा नोंखौ they might take you for granted ओंखायनो गावबागाव लिमिटेशंस प्लस एक्सपेक्टेशंसखौ गावबागाव सुपारवाइजार नङाबा मेनेजारजों सेट खालामनानै लाखानांगौ नङाबा 24 घन्टा बिसोर नोंखौ फन खालामबाय थागोन न'आवनो थाखादोंलै बे माबा खामानिया एसे मावनोसै बै खामानिया एसे मावनोसै बिदि कुवेश्चन फैयो खालामनाङा नोंनि लाइनखौ ड्र खालाम नोङो ओमफ्राय बन्द लादोंबाथाय दम बन्द लाथार but that's it good morning everyone welcome back to the channel आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ दिनै बन्द लाबाय नालाय ओंखायनो एसे फ्रि मोननानै दङ खिन्थु न'नि खामानि मावनांगोन नोंबा जोंनियाथ' खामानि जागासिनो मालाय मिटिङाव दङ आं डिस्टार्ब खालामला ओमफ्राय नानिजों दिनै एसे मोजाङै गेलेफानोसै ओंखाम ओंख्रि संनोसै लिंहरगासिनो साहा लोंखांबायलै फाइनालि दिनै एकदम मुडानो लेजिथार ओमफ्राय देहायाबो एसे लोमजाहां मोननायखाय लेजि मोनदों खिन्थु ब्लगिं खालामनायखौ गारनाय नङा द रिजन बिं आं स्टार्ट खालामदोंमोन इउटुबखौ बोसोरसेनि सिगां खिन्थु आं इउटुबाव रेगुलार जानाया बिदिनो 3-4 मासल' जादों बांद्राय जायाखै द्याट्स व्हेन आई हैव अल्सो सीन माई सेल्फ ग्रोइंग जेला आं बे रेगुलार जानानै नायनो मोनदों कि आं डेइलि मा खालामो बे केपचार जागासिनो मोनसे जायगायाव ओमफ्राय जेला आं गोसो जायो आं बे दिनाव मा खालामदोंमोन I can always get back to that video आं बे भिडिअखौ थांनानै नायनो हायो ओंखायनो बेखौ बिराद इन्टारेस्टिं मोनदों आं बे प्रसेसखौ कि नोंनि फुरा दिननि एक्टिभिटिखौ 10 minutes 15 minutes जुदि नों केपचार खालामनानै मबाइलफोर दोननो हायोबा एटलिस्ट फिउचाराव नोङो बेफोरखौ नायफिननो हायो कि नोङो मा खालामबोदोंमोन नोंनाव बे मोनसे नोंनि लाइफनि रेकर्ड जाहैबाय कि नों मा खालामदोंमोन मा मादोंमोन आङो बेखौ नायजोबनो हाफिनगोन देनां So बे इन्टारेस्टिं थर्ड पइन्टआ जाहैबाय जेला नोंथाङा बिदि भिडिअसफोर आपल'ड खालामो इउटुबाव नङाबा एनि आदार ससियेल मिडिया प्लेटफर्मसआव होमबा रेभिनिउ जेनेरेशननि स्कपआ थायो जेरावबो नट अनलि टु गुगल एडसेन्स बाट अल्सो थ्रु अदार मिडियाम्स लाइक पार्टनारशिप खालामनो हागोन नोङो ओमफ्राय ब्रान्ड्सफ्रा नोंखौ अप्रोच खालामगोन सो देयर आर फ्यू थिंग्स व्हिच also come along the way बेफोरबायदि असाइनमेन्ट्सखौ नोंथाङा लोगो मोनलांबाय थागोन ओंखायनो नोंथाङा साननो हायो बेसेबां इन्टारेस्टिं जानो हागौ जुदि नोंथाङा नोंनि लाइफखौ मफायबा 10 minutes एभ्रिडे नोङो केपचार खालामनानै दोननानै देना नों बोरायबा बुरिबा नायबाय बायोबा खम मोजां मोनगोन ओमफ्राय अफकर्स नट अनलि इउ नोंनि फेमिलियानो बेखौ नोंनि लाइफखौ नुबोजोबगोन नङालाय इन्टारेस्टिं ना ओंखायनो मानसिफ्रा ब्लगिं खालामो खायफा बुजिया खिन्थु बे कनसेप्टखौ आं बिराद मोजां मोनदों आरोखि जेबो गैया दिनै दालि ना बाथोन बेल' ओमफ्राय मोनसे कुवेश्चन बयनावबो माइन्डआव दंदां कि आं इउटुबखौ एज अ फुल टाइम केरियार लानो हागोन ना हाया आंनि ओपिनियनाव येसबो न'बो मानोना इउटुबनि पटेन्सियलखौ नोंथाङा एटलिस्ट बोसोरनै मावबासो मिथियो बेनिफ्राय इनकामा बेसेबां जेनेरेट जायो नों बाव फुल टाइम होयोबा बेसेबां आं बेनिफ्राय खामायनो हागोन आङो ब्रान्ड्स एंगेजमेन्ट मोनदोंना मोनाखै बेफोरबायदि खोथा थायो ओंखायनो आंनि साजेशना जागोन नोंथांमोनहा बेखौ अलवेज कन्सिडार इउटुब एज अ पार्ट टाइम जेलानिखि नोंथाङा बिनि फुल पटेन्सियलखौ मिथिया बोसोरनै मावनायनि उनाव आंनि ओपिनियनाव जुदि इउटुबखौ फुल टाइम केरियार अपरचुनिटि मानिनानै थांनाया एसे गोरोन्थिबो जानो हागौ ओंखायनो आंनि साजेशना जाहैगोन बोसोरनै मावगोर बिनि भ्यालुखौ मिन्थिगोर कि नोंथाङा बेजों सास्टेन खालामनो हागोन ना हाया ओमफ्रायसो बेखौ फुल टाइम खालामनो नाजा दस्राफोरनि साननाया आलदाबो जानो हागौ आंथ' बेखौनो बुङो बेखौ पार्ट टाइम बादि मावगोर ओमफ्राय जेला नोंथाङा बुजियो बिनि मुल्यखौ
आरो बियो नोंनो इनाफ इनकाम होयो सास्टेन खालामनो थाखाय होमबासो नोंथाङा डिसाइड खालाम कि आं बेखौ फुल टाइम खालामनांगौ ना फुल टाइम खालामनाङा जोंना कुकारा गाज्रि जाबायलै साइडनिफ्राय बार गयो सोलायनांसिगोन नै नानिया जोंना रेडि जानानै फैबाय आसोला मा गोसो जानानै घाग्रा चलि गानगोदै दिनै से हाय एभ्रिवान हो क्या गेलेनो होख्लायलांलायबाय आसोला सानैबो लोगोफ्रा एखे एखे गाननायखाय ओंखायनो आसोला गावबो गाननो लुगैदों नै दुगैखांबायलै एसे ओमफ्राय नानिया नै ओंखाम जागासिनो दे उखैथारबायलै बिराद दिनैबो खेला खेलेनो बोरै गोबाव जाखो फात्ताखौनो मोनासै ओरैनोथ' बन्द' आहा होमबाबो नै जेबो गैया साज दालि ओमफ्राय नैबे ना बाथोन जाहैबाय आंनि देलै जागोरदिनि रायजोफोर नै खुनुरुखुम ओंखाम जाखांबायलै ओमफ्राय आंनि ड्रयारनिफ्राय आं मोननै जिनिस मोनदों नै सासे मानसिया आंखौ बेखौ प्रमट खालामनो हरदोंमोन माहा बाकवास जिनिस बिसोर मोननैबो आं खिन्थानि माबे नै बे जाहैबाय गन्थंआव गानग्रा जुदि सोरनावबा गर'नाय प्रब्लेम दङबा मोनायाव उन्दुनायाव बेखौ लागायनानै उन्दुयोबा गर'दानो लागायनाय दे बकवास हाबाब हांबो लानो हाया माबो लानो हाया गाज्रिलै बे थैनोबो दाबायखा नै बे जिनिसा बेबायदि जाहैबाय दाबायथार मालाबाबो आरो मोनसे जिनिस फैबावदों नै बेबायदि बेथ' आलदाबावसो नै बेबायदि बियो बेखौ ओरै गाननांगौनो थैनोबो दाला बकवास जिनिस बिसोर बेफोरबायदि जिनिसखौ सोरबा प्रमट खालामनो हरबाय बायोलै दाबायथार थैनोबो दाबाय देलाय जाखांबाय ओमफ्राय दिनैथ' एसे नानिजों आंजों थेनथ'हैनोसै दे थेनथ'हैगोन दिनै एसे रेस्ट लानोसै दिनै देहाबो थिग गैयालै एसे थेनथ'नानै सिखारबायलै ओमफ्राय दिनै थिग गैया ठंडी ठंडी बीच पे बियर के पेटी ओपन माबी देलाय लोगोफोर दिनै भिडिअखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोन आं बांद्राय ब्लगिं खालामना दिनै एसे रेस्ट लानोसै नोंथांमोना थिग थादो ओमफ्राय जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयार खालामदो until the next one take care bye bye baby papa